luôn. मेथाइ खननांदोंमोन बे लाजिनानै सिथाबाय देलाय होनलाय नों मेथाइ खनग्रा बायदि खनलाय देलाय मादि मिनदों नालाय देलाय होनबावलाय जाला नामा बियो दा मा हिसाब बानायखो नोंलाय 59 ल' होननाय खोनाबाय आं हाय गाइसमोन आंनि एएस बसुमतारी इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय नै लोगोफोर जोंहा दिनै खोथिया फुगोन आरोना दैज्लांनि जात्रा दिनै फार्स्ट खोथिया फुजेनगोन बेयावनो जोङो साहा होनो फैदों आरोना नायलांबाय थादो लोगोफोर साहा लोंनो फैबाय आरोना नै ओइ निजि नायलाय नै ओइ इथिं नायलाय निजि आइ नायस्रायसै माइनुखौनो आन्दायबायदां इलाय माइ गायनो नागिरदों बियो खोथिया फुनो नागिरदों लोगोफोर निजि फैफानो मोनैनि जा नायहाबखाबाय आंखौ जोंना माइखौहायो मा होनगोन अखानि दैजोंसो गायो नै लोगोफोर माने ओइ दंग'फोरजों फैनाय दै गैया आरोना दै मोना बेबायदि अखाजों गायो आरो अखा मोनाबोलाना इदि मेचिनजोंसो सारना गायो दायो मेचिनजोंसो सारदों नै किसुमान सलारजों गायो नै सलार गायदों नै मालाय नै सलार बानायगासिनो नै दायो साहा लोंखांबाय बिस्किट लाबोदोंमोन लाल साहासो नै बिस्किट दंबावो बेयाव ओमफ्राय गथ'फोरनो थाइजौबो लाबोदों नै थाइजौ दा हाना होनोसै गोमोन जा गोथाव थाइजौआबो नै जि गोथाव जाखायो बे थाइजौआ बिलाइसिनो हाना होगोन आरो माबायदि जादों बिस्कुट ओमफ्राय नै बेबो बिस्कुट बियो कालारा बेलेग हा बिस्कुटआ ओइ गथ' नायलाय दे मेचिनानो गाज्रि जालायबाय नै लोगोफोर दै सारग्राया मा जाबावगोन अखालाय फैनो नागिरदों नै अखालाय फैसिगोन बानायगासिनोसै नै गायथारनांगौआ मा जाबावगोन नै जायासै मेचिना फाहामबाबो लाबोनांबायसो नै मा जाबावगोन लांसिगोन दानिया फाहामबाबो जायासै आबाया लोंनाय दै लाना फैबाय नै सानाव लोंनाय दै गैलामोन बिदि गेलेबाय नै दानिया लाबोदो अखा हासिगोन लाबोदो नै बुथुमबाय नै थांसिगोन सानदों बियो फैद' लाबोदो फैदो दादिनो होदो दादिनो होन नै दादिनो ना लाबोनाय दादिनो प्लास्टिकनि आबौनो थांलाय बुजिजोब्बाय ओमफ्राय माथोआसो बारा गैया सा दङ आबा जानाङा
아재. 씨, 대단히 씨. 아이네 다지야 막 함나 근 탈래 오네. 다지. Pani naikhe. Ile daji le. Ile uni daji na le. Ile daji. Nah. Bibtiखौ खेबनाय गारबाय गाहा बोख्लायथारबाय हनै थाफानो. Ile खुसि जाबाय दा नै थाफानो होननानै. बिदिनो हरदो. हाय होनदो हाय. Hai lại. Hai. Đây, đây nè. Hai lại ini. Hai lại ile ile. Hai lại. नै खारबायसो. जोंना अखाया एसे आलि खोबाय थादों हाया बोरायबायना एसे एसे खोदों आरो मासे गोसोम जाखोलै अखा सानखागौ होननाय मेचिन खारदोंमोन आं बे आखा ओंखारगो बेलाय हा अखा हायाखैलै बारखौ गिबाय निजे गोजांदों गोजांदों गोजांबाय नामा गोजांदों औ गोजाङाखै गोजांबाय देलाय बुरजा गासिबो बार बारखाबाय देलाय साफिनो हाला आंनि गस्लाखौ गाननो मोना जा गासिबो बार बारखाबाय कतखौ लाखिनोसै सिदानि एसे सिनाव लायनोसै एसे अखा सिगाबाय न' अखा सिगाबाय बिदि खारबायसो हमदो गोजांबाय बे गथ'आ अखा सिबाय अखा सिबाय अखा सिबाय अखा सिनो अखा गैला अखा गारबाय ओइ गान गोजाङो Kira जाखो जाखो मा हिसाब बानायखो नोंलाय 59 ल' होननाय खोनाबाय आं मालाय नालायानो मासुरु सिंखावरि नाङालै
गासिमोन होनलाय दे होनलाय होनलाय दाना मबाइलखौसो दांसिगोन बिमाजों थाबोलायासै बिसोरो नोङो बिमाजों थाबोलायासै हेल' हेल' होनदो दे हेल' हेल' होनदो हेल' होनलाय हेल' होन हेल' होन दाना गेलेबायसो ए सुसुसो होनबाय न' दानाबा माखौबा गानबाव नोङो मानो सुसु होनखो हा मानो सुसु होनखो नै निजिथाया सुसु होनबाय नै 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 मानसिफोर नै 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 निजिथा